हाबाफारिजों जागायजेनबाय, मा फोरमायगोन एसे? मोजां मोनदों नुफैनानै। जायखिजाया दिनै जोंहा पानिराम सारबो दंफैयो, बिटिसि EM, आरो नै दा सफैबावबाय जोंहा EM, ओमफ्राय जोंहा सुकुर सिं सार दङ MCLA। जों बयबो फैनानै गावबा गाव सोरबा सोरबा माबा माबि बेख'बाय। आंनो पिकनिक स्पटबो नांना बेख'ना मोजां मोनदों आं। जिथु नुफैदों आं परिबेसखौ, दैजों नङाब्लाबो आइरि बायरि हिसाबै बहुद मोजां जादों। आं बेखायनो प्रथमावनो बे जाय बेखौ दायथ' लादों कमिटिखौ धन्यबाद होगोन आं जे बिसोरो एफा खस्थ' खालामनानै दिनै रायजो राजाफोरनो एसे सम, रायजोफ्राथ' एसे निउ इयार हिसाबै ख्रिस्टमासनिफ्राय नांलांखायो, एसे फुरथि लानो लुबैनाया, ख्रिस्टमास निउ इयार ओरै मागो नांहैबाय, बिदि एफा मोजां मोनसे परिबेस होदों। आं बिसोरखौ धन्यबाद होगोन। ओमफ्राय जायफ्रा बाव पिकनिक जाफैगोन बिसोरखौबो आं खावलायगोन जे जाहाथे लोंला जालाफोरखौ एसे खम खालामो। ओमफ्राय कमिटिखौ खावलायगोन आङो जाहाथे मोजां बेब'हार खालामहरो। बाव बहुद गोजान गोजाननि मानसि फैयो, जाहाथे बिसोर थांनानै बुंहैनो हायो जे आइ रिभार ब्रिजआ, आइ रिभार ब्रिजनि पिकनिक स्पटआ बिराद मोजां, बाव थांजायो, सारिय' फाले मोजां। बे बुस्थुखौ जाहाथे मेसेज मोनसे होयो रायजो राजाफोरनो, बेनो। धन्यबाद। सार, बे दैजिं फेस्टिभेलखौ फैगौ बोसोरनिफ्राय खुंनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। दैजिं फेस्टिभेलखौ जोंना रायलायजोबखाबाय बिटिसि सरखार हिसाबै, नेक्स्ट इयारनिफ्राय मोजां खुंगोन, इयारलि खुंगोन। ओमफ्राय इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलाव लांनायनि बेखौ मोनसे जजा खालामखाबाय। देग्लाय हास्लाबासै, गभर्नमेन्ट फैनायाबो 2 माससोल'सो जादोंना। दा नेक्स्ट इयार कन्टिनिउ खुंगोन आरो बेखौ मोजाङै खुंगोन दे।